Ladu Singh, hai, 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 hai. Professor License Ladu Singh, Ladu Singh, Ladu Singh. Immediate predecessor Professor License Ladu Singh, Ladu Singh, Ladu Singh. Professor License Ladu Singh, Samal down, down, down. Professor License Samal, hai, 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 hai. Professor License Samal, hai, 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 hai. Professor Mir Gandhi, hai, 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 hai. Didi Misra down, down, down. Didi Misra, Professor no, आरो बेखौ बयबो मिथिखागौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादुसि बेनि एगेन्स्टआव दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो 3 तारिखआव जों कन्टिनिउआस मोनसे प्रसेस इउनिभार्सिटि लांगोनायाव गेट मोखाङाव बिथांमोननि स्ट्राइक लानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा थियारि जानानै दङ जे प्रफेसर लाइस्राम लादुसिखौ दिनैसिम बयबो मिथिबाय जे बिथाङा इउनिभार्सिटिनि इन्टारेस्टआव इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनो बिथाङा गोसो गैया इउनिभार्सिटियाव नेशनेल सेमिनार लानांगौ स्पर्ट्सनि प्रग्राम लानांगौ केरियार काउन्सिल लानांगौ मुथते स्टुडेन्टफोरखौ मटिभेसन लानांगौ बेनि सायाव इउनिभार्सिटिनि इम्पर्टेन्स गैया प्रफेसर लाइस्राम लादुसिंनि नोजोराव इउनिभार्सिटिनि थाखा फैसा बोरै दंस' खालामनांगौ इउनिभार्सिटिनि प्रपार्टिखौ बोरै मिउज खालामनांगौ बिनि सायाव प्रफेसर लाइस्राम लादुसिंआ गोसो आरो मोनसे खोथाया बेनो रोखा जे प्रफेसर लाइस्राम लादुसिंआ मणिपुरि जिहेतु गाव मानसि मणिपुरि मानसि बिथाङा मणिपुरि मानसिफोरखौ बोरै लाबोनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव साख्रि होनांगौ बोरै PhD होनांगौ बिनि सायाव जों खामानि मावबाय थादों जोंनि ओनसोलाव फरायनाय फरायसाफोरनि जि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ बिथांमोननि क्वालिटि रिजाल्ट बानायनांगौ क्वालिटि इडुकेसन मोननांगौ क्वालिटि मार्कशीट मोननांगौ बिनि सायाव जेबो खामानि मावनो गोसो गैया आरो टटेलि नायनो थाङोबा प्रफेसर लाइस्राम लादुसिंआ इउनिभार्सिटिखौ दंस' खालामनो नागिरदों नाथाय जों बुंदों एबसुजों चेलेन्ज खालामनो नाङा आरो एबसुआ गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायनि 55 बोसोरनि मोनसे जारिमिन दं आरो बै जारिमिनखौ रिपिट खालामनो थाखाय दाहो बिनि थाखाय जों बिथांमोना दिनै गभर्नर हाउसनिफ्राय माखासे मानसिया बिदि लोब्बा दङ होनना जों खोनादों जे दिनै बिश्वरन्जन सामाल बिथाङाबो गभर्नर हाउसनि बिथाङा बिनि सायाव लोब्बा दङ तेजपुर इउनिभार्सिटि बिबिन मिश्रा बिथांमोना बाहागोआव दङ होनना बुंदों बिथांमोना बेखौ बोरै हायो निर्दोगि साजायनो नागिरबाय थादों नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ सोंखारिदों बेबायदि गाज्रि हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानो नांगौ बेबायदि फरायसाफोरनि लाइफ धंस' खालामनाय हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बिथांमोनाबो बिराद गोरों व्यक्ति बिथांमोना गावनि गोरों रोंगौथिखौ लानानै बेबायदि पापनि खामानि मावनो नाङा आरो एबसुजों चेलेन्ज खालामनो आं सोंखारिदों बिथांमोनखौ एबा बिनि एगेन्स्टआव नुनो मोनाखै जों सोमावसारदों आरो जि एलिगेसनफोर दङ गासैबो डाटाखौ जों CM भिजिलेन्सनि टीमनो होदों गभर्नमेन्टनो होदों दा बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गभर्नमेन्टनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिथांमोना इमिडियेट जोंनि बे सोमावसारनायखौ इम्परटेन्स होनानै फरायसाफोरनि लाइफ आरो सिकिउरिटिनि बाथ्राखौ लानानै इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे लकेल सेन्टिमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ आरो इमिडियेट प्रफेसर लाइस्राम लादुसिंखौ जोङो बोखारनांगौ बिनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ जों बेखौ सोंखारिदों बे ओनसोलनिफ्राय जों उननि समाव जों बेनिख्रुइ एक्सट्रिम लेभेलनि हाबाफारिखौ जों लानो थाखाय रेडि जानानै दङ जोङो इउनिभार्सिटि लांगोनायाव इउनिभार्सिटि गेट मोखाङाव जों कन्टिनिउआस प्रसेसआव गासैबो बिबानगिरि गासैबो फरायसाफोरखौ लानानै इउनिभार्सिटि गेटखौ लक खालामनानै नांगौबा क्लासफोरखौ बन्द' खालामनानै जों बेयाव धरना होनो बा सोमावसारनायनि थाखाय जों रेडि जानानै